हेलो लोगोफोर, जों दिनैहाय U.P Noida Okla Bird होननाय जायगायाव थांगोन। बेयावहाय मोनसे पार्क दङ। बे पार्कआव मोजां नायनो दाउ माबा माबि दङ। जों बेयाव दिनैहाय थांगोन आरोखि। दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो। नै जों दावखोगासिनो थाबायबाय जोङो। भिडिअखौ नायलांबाय थादो, दा देखायनोसै। थाबायगासिनो आङो बिलो नायनो। बिराद दाउ दङ जाहैदों बेहाय। ओमफ्राय दा दैज्लां बोथोर ना, मेसें बोथोराव बिराद दाउ फैयो जाहैदों। कारेन्ट खुन्थिया आलदा मडेलनि बेहा बिलोसिम थांगासिनो। नै जोंहा मोनफैबाय बिलोखौ। जोंनि बिटिआरनि बादि देर बिल दिप्लाय बिल बादि नायदो। बेलासियाव बिराद ना मोनो जाहैदों बाहायबो। ओरैजाय गुवारथार, ओरै बैसिम। बेनो U.P Noida Okla Bird बिलनो बेनो। Okla Bird। मेसें बोथोराव बिराद मोजां जाहैदों। दाउसा दाउ माबा माबि बिराद दाउ फैयो जाहैदों। हांसोबो दङ। हांसोआ हौरैसिम थाबोबाय।
हंकं लामाजों थांगासिनो जों एबार हंकं हंकं रड दाउखो बिराद थान्दा बावहायसो माथो बाब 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 माथो ओरैबो दङ नै फैदो आन्दायलाबायगोन नोंसोरो मास्क गान मास्क नङाबा 2000 फाइन लाजागोन नाव हमलाय ओइ सिमोनजों थांनाया बाब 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 गोलावथार माथो आयु देरबिल स्टाइल मा बेलाय मैखुन जाजागोनदां ये है नोएडा का मैखुन शायद खा सकते हैं इसको नहीं बेनो जों थांफिनसै नै देसाव थांफिननाय जासिगोन नै बेखौल' नैबाव एसे गाखोज्रांनानै नैबाहाय दावखोनाय जासिगोन आरोखि दिनैनि माबायाव फालायाव बोनांगौसो नोंदां र' बोनांगौसो नोंदां नै दिरुं आहा गलांगोनलै मबाइला बै दिरुङाबो बै दिरुङाबो जोंना बेनो लास्ट जोबथा दिनैनिया UP नोएडा दावखोफिननाय जासिगोन जोङो बाय बाय see you take care